ना सारदों लोगोफोर ना अहा बोरो सोर सारनाय नों सोर सारदों आयु नोंखाया नोंखौहाय सयथिबो ना सारबा बिथाङा नै आयै इखौनो लानोसै दे जाखानोसै आयु खांख्राइ नामा बियो ए माबासो अरे गुलांगोन आयु मा माबाव गादो कमल गादो माबाखौ देराखैनो लोगोफोर माबाया दिसकाउखौ दोनसै लानोसै खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गाराव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दामान बुगालायलाय बाहाग लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बराय हरलायबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय दिनै आङो नै देलाय मालाय दङसै आरोखि ओमफ्राय देलाय मालाय थानायनिबो जाहोन दं लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था अब्ला मिथिगोन मा फारि फारि नायनो दानो खोन्थाखानोसै आङो माबा मा होनोमोनलाय जोंहा पावार पाम्प ट्रेलार ना मा होनो बै दै सारग्राया थरिखौ लकेलखौ दै सारग्रा मेसिना बेखौ लानो नागिरदों आरो ओमफ्य दा बलांगुरियाव लायनो थाखाय आं बेखौ रेडि देलायनानै दङ आंना मिस्टार थांनो हाया नालाय मिस्टारा आंना मारा हैदोंहाय लोगोफोर बेनि थाखायनो थांनो हाया ओमफ्राय दा आं थांसिगोन आरो फिरफिलि गंसे लानानै ओमफ्राय दा मोनानि खाजानि थाखाय ना जानो थाखाय गालांखानोसै आरो थारमाने माबा मा होनोमोनलाय बिस्रा बिबोनांहा सारदोंमोन आरो बिस्रा सारदोंमोन ओमफ्राय बिस्रा सारनायखाय आंबो आदार होनानै जोंनिखौबो सारनानै होदो होननानै थिनबाय आरो ओमफ्राय बि सारनानै होबाय बिथाङा ना सारनो रोंहांबायानो जोंना कमला आयै फिसालाया नैसोनसै ओमफ्राय दा सारनायनिबो लान्जायखौ हरनांगोनसो नांगोनसो नोंसोर ना हरलायनांगौ ना हरलायनाङा कमल हा आं मिन्थिलायलाय नोंल' मोनजागोनलै सारग्रायाल'सो ओमफ्राय आङो देलाय मालाय दंसै आरो ओमफ्राय दा एकथासोआवसो थांगोन ना ओमफ्राय दा 12था जाबाय 1 जासिगोन माखौ दिसकाउै नोंसिनाव गैया हा ना दिसकाउै थाखायो ओमफ्य दिसकाउै ना गिदिर हानबाय आरो दा मोनानि जानो थाखाय ओमफ्राय मा देखायनाय एसे देखायलांसै नोंथांमोना बाया मोजों माइखौ नायलांबाय थादों नोंथांमोना बेखौ नुफेराखैना गोदोनो जानो हाया आंना नैबे बुस्थुआ मा जिनिसथाय बियो एकदम नैबेयावल' मोनो बे गेजेरावल' मोनो माननानै बारायो आरो बियो जा मानो एखमबा नाखौ आं लाइजों संगोन लोगोफोर लाइ लाबोनायखौ आं नोंथांमोननो खोन्थायाखै दा खोन्थाहैगोन आं र' लाइ आराम लाबोखानानै दं आरो आङो थारमाने सासे बिजावजालि नङा आबौ बुद्रे जाय सिनायो बिनि थाखाय खोन्थानो जाबाय सिनायथ' सिनाय गैला आबौ बुद्रे बे आबौ बुद्रेनिफ्राय लाइ लाबोनानै दोनफैनाय दं आरो माबा मा होनोमोनलाय फानबारि बाजार मोना दिनै फानबारि बाजाराव बिसोरो आगरखौ फाननो थाखाय बिदि लायो आरो फायखारि सिस्टेम माने फायखारिनि होनजाबाय ओमफ्राय आङो फैसा हैनो थांदोंमोन नालाय बेयाव आङो नुनानै लाबोफाबाय आरो लाइ मुथानै दुन्दिया मुथानै दुन्दियाबो मुथासेयाव 20 थाखा गिदिर गिदिर थाराव दाखान ओमफ्राय लाइ मुथानै लाना फैबाय आरो 20 थाखा ओमफ्राय बानलुबो लाना फैखाबाय आरो दा थांनोसै बेवाइजोंसो थांगोन ओमफ्राय देलायनानै रेडि थाखाबाय आरो सङा दिखुनजों संहैनोसै आं जुदि संनांगौबा संना लांसै संना होनबा दायो संसै ओमफ्राय आंना हौवायाबो ओंखाम जालाङाखैहाय जारलासो नों लाबोनो नांगौ नोंखौ बैयाव लांसोदो आसाखौ लादो ना सारदों हा हेल' आसाखौ लाबोदो आंनि बिथां जाबाय थारमाने किं दंहाय नै जोंना हाखराव किं होनानै होदोंमोन आयु आयु बारा रायलायदोंबाबो मोजाङै हायनो बेबायदि किं दं आरो हाखराव बिदि किं लोगोफोर देलायखांबाय आरो देलायनायाथ' दहायनो देलायखांखादों ओमफ्राय दख'ना गाननानै रेडि जाखाबाय आरो दा ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय मा होनोमोनलाय थांनोसै बलांगुरि बाथाबारि ना मायाव दं होननाय खोनादों माने बारा मिन्थिनाखै बबे जायगायाव दङ ओमफ्राय जायखिजाया बलांगुरिल' होनना मिन्थियो ओमफ्राय बलांगुरि बाथाबारियाव होनदों ओमफ्राय दा बेवाइनि गारिजों थांसै आरो फैदा ओमफ्राय र' नोंथांमोननो मोनसे माबा खिन्थानो आङो जिनिस माने आंनि थिंगिनिया माइदि होगासिनो दाख्लै खुन्दुं लायनाया बेखौ माइदि होगासिनो आरो ओमफ्राय दा नोंथांनो एसे खिन्थानोसै आरो ओंखायनो आं मालाखौ जि फसायनानै बायदोंहाय लोगोफोर ओमफ्राय देनां सनानि माला दाहोनो जाबाय बेखौनो दाहोनोसै मोजां नुयोथ' बेनिख्रुइ एसे गोलावसिन दाहोगोन आरो गोसोआथ' जायो लाबालाय मोनो नाथाय एसे सानै हयै थानांगौ जायोहाय लोगोफोर मा खालामनो थारमाने गासैखौबो गाननाय जोमनायावल' गारबाबोथ' जायाना इयुनखौ एसे साननांगोन एसे गांलाब मेनला फैबासो एसे गाननो हासिगोन आरो मा होनो माइदि होगासिनो नै माइदि आंनि थिंगिनिया हा बे थखासेया माबा गोफोन माइदि होखांनायालाय बहाय बिसोरो माबा नङा बे फन्द्रसेया नै बिसोरो मासि गोफोन जायाना मा होखांबाबो मुथासे दंबोयो मोजां गोरा बेग नांगौ नोंनि जावैसोनो आयौ मासे मोजां मिनिदों खैरोरो जानानै लायनि आयौ हाथायानो खदालाबो हास्लाबला गोबोरखि एवनानै जानाया खदाला इदि जाजोब्बाय थैखागोन सयथिबो जाननायल' ओइ माइ मारा होग्राखौ माबा माइ हाग्राखौ लादो नोङो मेसिनखौ बेखौ हागोनथ' नोङो हांगामाजों नोंजों मावहै थ' दा बिदिबा लोगोफोर बलांगुरियाव लोगो हमनोसै बिथाङा मासि मोजां खानाय सिनजाखा आयु जा मोजां खानाय सिनजाबाय जोंना बेवाइया आयो दासो मदि नुदों दा थ' ओमफ्राय माबा मा होनो सोर थांफागोन होनदों ए फायखारिफोर ओमफ्राय जाहैदों बागरबावसो ओमफ्राय माबाजोंसो बानलुगुरिजोंसो थांनांगौमोन बानलुगुरिजोंसो मोजां जायोमोन लामाया माइ लामनायनि बोथोर नालाय नै लामलायबाय आरो ओमफ्राय दावखान लादों नै मालाय बागरगाव बाजार जाहैनो ओमफ्राय नै बाजैयाबो लादों आरो बेखौ आगोलाव जिरायदों बैसिना हरदोंब्रा मैगं फानग्राफ्रा नाहरा ओमफ्राय खालि बुरजा थांबाय ओइ खालि बुरजा थांबाय
फैयै मोनफैबाय लोगोफोर बलांगुरि ओमफ्राय बलांगुरिखौलाय माथो होनबावनो आरो गोदो जेरै दाबो बिदियानो दङ माथो आङो नुयो जा गोबाव जाबायमोन माबा मा होनोमोनलाय बारा गिदिर जायाखै आरो बांगालफोरनि एरिया होनबासो गिदिर जायो उखिगुरियासो देरसिन जाबाय खोमा बारा गिदिरानो नङा फिसायै फिसा दं आरो ओमफ्राय दा जों ग्रामसिबकखौ नेगासिनो ग्रामसिबकआबो बियादैसो आरो ग्रामसिबकआबो न'निनो बियादैखासो ओमफ्राय ग्रामसिबकखौ लोगो मोनबाय आरो नै बियादैसो जायो जोंनि बियादै बलांगुरि बाजारावसो ओमफ्राय मा होनो बलांगुरिथिंजायनि बेहा ना नोंहा ग्रामसिबक गोग्लैनाया सुबायजार बलांगुरि बिदि आरो बे बलांगुरि एरियाखौ माबा बलांगुरि एरिया आंनि बे गोलैला एसे बारबानो मोनबाय आरो ओमफ्राय आरो जोंनिया एसे बेलेगबावसो जोंनिया क'क्राझारनि धनराज ना मा नाममोनलाय बेसो गोलैयो थौदो ओमफ्राय दा थांसै दा माबायाव मा होनोमोनलाय गुबै आयदायाव थांसै आरो गुबै आयदाखौ मोनहैथ'वाखै जोङो एग्रिकालसारनि फ्रियावनो मोननाय जाहैदों ओमफ्राय नै बे ग्रामसिबकआ हरदों आरो जोंना बियादैया बिथांनो होनदों आबादारि एकदम मैखोम आबादारिनो मा गामि होनदोंमोनलाय बेखौ दिमाजरा ओमफ्राय दा बिसिनावनो लांफैदों आरो जोङो बै माबाखौ पावार ट्रेलार होनोमोन नामा हन्डा मेसिन आरो ओमफ्राय नै बेयाव मा मैगं गायगोन सेस हालौजोबनानै दुफु जाजोब्बाय आरो नै आलु अलकपि लाफा फुलकपिफोरबो गायो खोमा ने गाव गावबागाव गायनानै जानो हाबा मोजां आरो गासिबो दाना मुलिनि जाजोब्बाय नालाय जोंथ' मुलिखौनो जानाय जायो ने गायथारनांगौथ' आरो गायथारनांगौ बायनानै जास्लायस्लाय 1000-1200निल' हासार होयो 1000-1200निल' ओमफ्राय गोबोर हासार हासारा इयावनो दंखायो नै इयाव हासारबो दंखायो जाहैदों लोगोफोर नै एकदम गोबोरखि आरो ने इयो गोबोरखि बेफोरनि हासारखौनो होनानै फुलकपि आलु बिदिनो मैगंफोरखौ गायो आरो ओमफ्राय दा थांसै ओमफ्राय आंबो जिरायनांगौ जिरायग्राखौबो बानायना दोनखाबाय आरोखि थांसै दे होमबा होनदो बायबाय होनदो ओमफ्राय नै लाबाय आरो लांनो फैनाय जिनिसखौ थफ्ला थफ्लि ओमफ्राय आंना जिरायग्रा जायगाया बे जाहैदों थ'दो नोंथां थ' बाहागिथ' आगोलाव जिरायबाबो जाया गलांबालाय जा आगोलाव जानानै जिराय ओरैबायदि खस्थ' जिरायनांबाय आरोखि नै बिथांमोनखौ लानांबाय नालाय ओरैबायदि खस्थ' आयो साजोब्बाय फैयै न' मोनफैबाय लोगोफोरनो एकदम मा मालायनि लामाजों लांखोसै नोंसोर मा दहाय फैदों खरस लायबावलायबायसो मालाय बेवहाय हेल्लाङा दासो मोनफैदों आरो हा आंहा इउटुबनि मोननायजों लाबोबाय आं इउटुबनि पेमेन्ट मोननायजों इउटुबनि फैसाखौल' सिमांथारसैहाय लोगोफोर माथो खालामबावनो नोंथांमोनाबो थाब साबसक्राइब खालाम ने एकदम नायलाबाय थायाबा भिडिअखौनो बावनो फैसा मोनगोन हा हाबजाया रोगानांगोनसो रोगादो जि खस्थ' फैबाय ओमफ्राय आंथ' बिराद गिदोंसो बिराद गिलुं गाखोना फैदों लोगोफोर आङो बलांगुरिनिफ्राय फैनानै नाम्बार माल बुस्थुखौ बोख्लायनानै बागरगाव हाथायाव थांदोंमोन आरो मुलि लायब्रबनो आइया हाथाय सादोंनो आइनि हाथाय सानायनि मुलि ओमफ्राय लोगोसे एसे खरस लानानै फैखाबाय आरो ओमफ्राय बेयावनो मैगं थाइगं जानाय लोंनाय खरस लोगोफोर दा आं न'आव खावब्ला सफैलायबाय ओमफ्राय आङो बागरगाव बाजारनिफ्राय चिकेन पक'रा लानानै फैबाय बेखौ जानोसै आरो ओमफ्राय एकदम खामानियाथ' माथो होनबावनो मोनाबाय नालाय आसरबो जाबाय ओमफ्राय दा संनांगौ खावनांगौ अमा आदार होनांगौ बे दंबावो आंना डिउटिया ओमफ्राय संनाय खावनाय ओमफ्राय नै दहाय सारनाय नाया बेखौ संनोसै लाइजों अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय माथो होनबावनो आरो बाय बायसै लाभ इउ अल दे